orin khunni puro mo hakino ma tongjabo sa khnogo hamyani tomibo doctor rok tlangnani bo nang pusa kri mo hakino tlangi ma thangjabo khabang ta hote bo hokson kok to mano tam sasi nai kok to mano sake bo lak ma thangna thakna nai saya hangke bo kha dogui phayo thaka hangke bo tamo hayang sanasi kok kri kha tipara sarone sini o jengjalo kebama thayo mo hayro ngui tongo kebama thayo no samkhno ngui tongo सरकारनि बुखाते जों कुनु फानो मानिया बयनि कबमा फानो सिनि मानिया आबो hayro ngui tongo बुफुरन सिमि खाने न मचेरा म बुसा 2010 ने होते इंगो 2010 ओंखाय सरकारको कुनु पाता दमान माया मान्या नरो सरकारको पाता नि बागेरको ना नायख्या अनेक बार न नायख्या दाम रखनि सा जोंनो हंगाय तामो सिदे बिसा थानि हिनानो हंगा थांबो माया ता थांबो मुतिनसो पन्चायत रिदि हिंसावो हंगा इनकाम टु दे हंगाय ब्लक चेयरमैन सयतु बदे हिनो हंगाय न थाना पन्चायत फाइजावका पन्चायत थां माने चिनि थाने जमाना याबला सिदे बिसा सिना हारो हेंदिके दंनिबा पन्चायत माया सिदे बिसा जि जमारि बुहिजौ हंगाय आं वारे वाइ थांगा सिदे बिसा थाङो हंगा ताबो हेंदिके दंनि बागै कागज जमा फायाखौ जों ताबो नारं माया हिंसौ हंगा बसमयबो फायै बनि जमारि थां जों साइसि माया आसुक जों खबर खायतो माने साइमेया ता बसमय जमाना हार दं सिदो साइमेया जों हंगा जों साइमा माने समयो हंगा थांगेबो जमाना र गया सिदो गैनो रक्तामु जेनिनि जेरै जे सा खामयां तमो रंनो बजागा तलांखायमने आगि सा खामया रक्त तलांखा जों डाक्टर तलांखा आब्रुबो इको नकनि जे मुसु फालै थांगो पुलाबो हंगा जों तलांखा खवायो तलांगो आथिखाल लेंगो सिजाव मांगा खवाने बाजनो कलकाता वसिरे फारिबो हंगा जों रांकरि थांमाया जों जागा जुमि फालै थाना फानो जों दाम फाइसा फाइनाय हंगा जों आगरतलाव थांगा जिबिबो मादार तेरेसा हिमानि जागाबो थाङो ता अ डाक्टर नि बुङो हंगा चन्दन ड्राइवर मनदा खामु जेते तामबो आं बखन खाते गा जागा नारिखा जों 13 मास लाइसो उइता हंगा लेंमा फाना हामतो हिनै द हिमजि माया पक्स माया फान लेंमा हामतो हिनै जों थांगराका हंगा आरो पाइबा को बायताइसा तलामखा जों सिलजर थांजावखा नकनि माने खनै जतन फालै थांजावखा को हान्या हाय अंगुदा को बिथिरक समनि सारि दना ना बो आसे फुरन होते दा अंगना लामो अल्लेगो दा अंगमन मो लामो देगो इंया आसे जरा मनो आसे खनो काबु आसे मानि तांगिन आसे मानि गिनो न कामं को ता सजरा खरिनि काग्या ता बसरा बसातन मा हागे मादन माइरक तु विचारना नांगो कुनु साइमियाबो देहार सिमी कागज रब चिनि दंगो इको म हेन्दिगेन कागज म गाय लोकर बिसास थाया दा म हेन्दिगेन कागज ना आं मन तना नि सिदो बिसा थांगो इको बातारक माना मुजुमा तासिनबो बातारक माना मुजुमानि इको ताफान जे बाता तांगो या निनि मोंगाय आनि मोंगा जमना दे बरमा कामी हिंगा राजनगर अनाथ चौधरी पारा Ngay norok tabu lukorong thani norok subo surok naranai lukorong na abono जों बुसु बाइसो बुनो सानो किसामिसा चिन परे बारा चले यां तंखा बिथिरक हानानि जों डाक्टर रको किसा सान थानानि बागै मुसुमाता द हामबा हिंगाय नैनि मोंगाय आनि बुमु जमना दे बरमा द हामबाय नैनि बसाइतो दं नैनि बसाइ मोंगाय समरेस दे बरमा नगो क्रिदा नगो गरे बुनि बुखनाय राना थांगोदा बाजाराव दिनि बाजाराव फायके जे आबनो साइ रहमता आं बिथिना हानानि बकरां किया जुगारि तुति साइड होता द हामबाय बाजाइनो